मेरी माथि मेरा देशनि लोब्बायै कुसुगाव जौगाखांखोन्दोनि बानजायनायाव अमृत कलश यात्रा हाबाफारि खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव जौगाखांखोन्दोनि बानजायनायाव गासै 37 बिसिडिसिनि रायजो राजाफोरखौ लानानै भारत हादरा उदांस्रि जानाया 75 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिथोन होनाय बायदियै मेरी माथि मेरा देश हाबाफारिखौ दिनै खुंनाय जायो। बेबायदियैनो 37 नं गुरुफिला राजा लामानिफ्राय जागायनानै कुसुगाव जौगाखांखोन्दोनि मावखुलिसिम हानजा सुरनायनि गेजेरजों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियाव 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि, गसाइगाव महकुमा बेंगिरि आरण्यक सैकिया, कुसुगाव जौगाखांखोन्दोनि बिडिअ सानसुमा बसुमतारी, टिसिएलसिसिनि चेयारमेन निरद नार्जारी, थमास नार्जारीमोनजों लोगोसे गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। आंनि हा आंनि हादोर बे हाबाफारिया दिनै कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव बे जादों आरो बेवहाय जोङो जेरैबायदि सरकारा प्रग्राम खालायदों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीजी बिथाङा जेरैबायदि हादोरखौहाय जौगाखांनायनि फारसे लांनो थाखाय बिथाङा सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि गेजेराव दिनै जे महत मोनसे खामानि मावदों जे बे मोनसे जाहैबाय अमृत काल। जोंनि भारतबर्षआ उदांस्रि जानानै दिनैनि तारिखाव जोङो दाखालि 77 इयार इन्डिपेन्डेन्स डेखौ खुंबाय। 75 निफ्राय लानानै 100 इयार्सनि गेजेराव बेखौ अमृत काल होननाय जादों। बेवहाय गोबां महत खामानिखौ मावनाय जागोन आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै अमृत कलश यात्रा जायखौ जों नामाकरण होनानै खालायदों जे गामि गामि न'खरनिफ्राय मुथासे हा दैथायबोनाय नङाबा माइरं मुथासे हरनाय आरो बे हाबाफारिखौ लादों जोङो गासै ब्लकनि आन्डाराव थानाय बे हाफोरखौ जमा खालायनानै बेवहाय लगायनानै माखासे हाखौ जों बाव दोननानै मोननै हाखौ जोङो गुवाहाटीसिम फाथायहरगोन। गुवाहाटीनिफ्राय आरोबाव लगायनानै जोंनि स्टेटआव जेसेबां हा फैगोन लगायनानै बेखौ मोनसेखौ दिल्लीयावहाय फाथायहरनाय जागोन आरो दिल्लीयाव मोनसेखौ फाथायनानै मोनसेखौ गुवाहाटीयाव दोननाय जागोन आरो गुवाहाटीयाव जिया थालांगोन बेखौ गहपुराव कनकलतानि नामाव मोनसे इन्स्टिटिउसन बाव लुनाय जागोन बाव बाहायगोन आरो दिल्लीयाव जेखौ लांगोन बावहाय दिल्लीयावहाय अमृत भेटिका एबा अमृत उद्यान होननाय मोनसे बाव पार्क खालायनाय जागोन। दा बे जाबाय मोनसे गोथार मोनसे उद्देश्य खारन भारतबर्षनि साफ्रोमबो मानसिनि गेजेराव जोङो गावजों गाव लोगो मोनलाया नाथाय गोसोजों बा अन्तरजों मोनसे स्पर्श खालायलायनाय जोङो मोन्दांथि मोननो हानाय मोनसे हाबाफारि बाव लादों। बेवहाय जुदि अमृत भेटिकाखौ लुखांनाय जायोबा जों जेब्ला दिल्लीयाव बेरायहैगोन अब्ला जों बाव थानानै बुंनो हागोन जोङो गोख्रोङैनो बुंनो हागोन जे बे लुनाय बे हाबाफारियाव आंनिबो मुथासे हा दङ। गतिके बे हाबाफारिया जोबोद मोजां। जोङो आंगोनि हादोराव जोङो आंगो हादोरनि थाखाय जोङो 13 माबा मोनसे जों बिहोमा होबाय। गतिके दिनै बे कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव बेसेबां जोंनि बिसिडिसिफोर दङ बिथांमोना गाहामथारै पार्टिसिपेट खालायदों आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे जोंनि आइजोनि एनजिअफोर दङ बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालायदों बा बिभिन्न दल संगठन गावसोर पार्टिसिपेट खालायदों। गतिके गाहामथारै जादों। दा जोङो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बाव मोनसे गेवलां मेलबो खुंनाय जादों आरो बेनि गेजेरजों आङो खावलायनो सानदों जोंनि हादरनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बा मावनांगौनि समाव जोङो बयबो फै जों खौसेनि मावनि मानो होननानै बुङोब्ला हादोर थाबासो जों थागोन। हादोरा जुदि दिनै थायाबा जोंबो लोरबां थोरबां जागोन। बेनिखायनो जोंनि हादरखौ स्ट्रं खालायनांगौआ गोख्रों खालायनांगौआ हादोरनि साफ्रोमबो नोगोरारिनि दायित्व दङ। गतिके बे हाबाफारिखौनो जों लादों आरो इयुन समाव बेबायदि गाहाम मोनसे हाबाफारि जागोन आंखौ मिजिंथिदों आरो दिनैनि हाबाफारिया बेखिनियानो जाहैबाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदीनि नाजानायाव निर्देश थिननायाव जोङो आसामनि जेसेबांखिनि स्टेटआव थानाय ब्लक बेवहाय जोंहा मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्रामानो जाहैबाय माने अमृत कलश यात्रा मेरे माटी मेरे देश बे केम्पेइनखौ जों खालायदों आरो बे प्रग्रामा माने थांनाय जोंहा 20 सेप्तेम्बरनिफ्राय 1 अक्ट'बरसिम माने गामि गामि न'खर हाबनानै हाखौ खांनाय जादों आरो बे हाखौ खांदों जोंहा एनआरएलनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर माखासे जेनेबा जिपिका सुकि बेंक मेट्र' कृषि सुकि बिथांमोनहा खांदों आरो लोगोसे बिथांमोनखौ हेफाजाब होदों जोंहा बिसिडिसिनि चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोनहा आरो जोंनि ब्लकआव गासै 37 बिसिडि दं 37टा बे 37टा बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंहा 235टा गामि दं। बे 235टा गामियाव हाबनानै सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा न' हाबनानै
हाखौ खांनाय जादों आरो सोरबा हा हरदों सोरबा माइरं हरदों बेखौ खांनानै बेखौहाय आरोबाव जोंहा थांनाय 2 अक्ट'बराव बे हाखौहाय प्रति गामिनिफ्राय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा लाबोनानै 235टा गामिनि मानसिफ्रा लाबोनानै BCDCआव जमा होदों आरो बे BCDC अफिसाव जमा जानाय हाखौनो जोङो बे अमृत कलश जात्रा लानानै दैफु खल'हाय हाखौ जमा खालामनानै लागायनानै बिसोर दिनैहाय जोंनि ब्लकआव दिनै 17 अक्ट'बरावहाय बेखौहाय बिसोरो दले बले प्रसेसन होनानै हारिमु आफादनि जमा लानानै बिथांमोना जोंनि ब्लकआव दिनैहाय जमा होफैदों आरो बेखौ जोङो मारै खालामदों होनब्ला जोङो बे हाइरड खाथिनिफ्राय मोनसे प्रसेसन लानानै जोंनि बे प्रग्रामनि थाखाय ब्लक लेभेल बे अमृत कलश जात्राखौहाय जोङो नुजाफैनाय जोंनि आलासि गाहाय जोंना 28 समिति माननीय माने MLA सार बिथां जिरन बसुमतारिया आलासि गाहाय आलासि आरो बेजों लोगोसे जोंहा जिल्ला क'क्राझार जिल्लानि DC सारा फैनांगौमोन बिथाङा माखासे खामानिनि थाखाय फैनो हायाखै आरो गावनि अनगायै जोंहा गसाइगाव साब डिभिजन एसटि सिभिल सारखौहाय फाथायहरदों दा जोङो प्रग्रामखौ जोङो दिनै बानायबाय बेवहाय मिक्सआपखौ खालायनानै जोंहा जे एजेन्डा आयदाफोर दं बे आयदा मथे जोङो दिनैहाय बेवहाय जोङो पालन खालायबाय जों प्रग्रामखौ बेवहाय जोंहा दंफायो जातीय संगीत दङ ओमफ्राय नेसनेल संगीत दङ बिदिनो मिथि कलश बेखौहाय जोङो खालायनानै हाखौ जों ज' जेसेबांखिनि 30टा BCDCनि हाखौ जों लागायनानै दिनै बे मोननै कलशआव जों सोगोन जोंहा एसे बाखि दंबावो बेखौ सोनानै जोङो मोननै दैफुखौ जों होनानै बे खासखौहाय जोङो DC अफिसाव जों फाथायहरगोन मोननै गासिबो जों होनानै मोननै जों फाथायहरगोन जोंनि मेन उद्देश्यआ दिनैनि बे मेलनि थांखिया गोजोन्थों।